आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअआव गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बर' हारिनि जा मैला साननाय, बर' हारिनि जा गाज्रि साननाय, गावजों गाव गादबलायनाय, गाख्लायलायनाय, नासयलायनायावनो दिनै बर'आ अबे लामाजों थांदों रावबो हमनो हायाखै। सोरखौबा मेगन सानाय, सोरबा मोजां खामानिजों थांदोंब्ला बैखौ मेगन सानाय, बै आंनिख्रुइ गोरोंसिन नामा, बैखौ गादबनाय, गाख्लायनाय, आं एसे गोजौआव थांनांगौ। बर' दोंसे मेथाइ दंमोन ना, हनै बर'खौ मन'हां मन'हां, रायखसि राजखान्थियाबो बर'खौ सानसे मन'गोन, नङा होमबा? इयुनाव जाहाथे बर'खौ फोजोबस्रांलाङा आरो जाहाथे बर'आ राजखान्थिजों मन' जालाङा, नङा होमबा? बेखौनो आसा फारिबाय। बर' खिबु खर' ना, बर' खिबु खर' जायखौ बुङो, नङा होमबा? जोंनि बर' हारिनि गेजेराव माब्ला खौसे फैगोन? मोनसेल' लेथ्रा साननायखौ नागारोब्लासो गोजोन खौसेया फैगोन। बेनो जाबाय सोरखौबा नारसिननाय, सोरखौबा गादबनाय, सोरखौबा गाज्रि साननाय, सोरखौबा हिंसा खालामनाय ना, सोरखौबा जोखारनाय, सोरखौबा जोख्लायनाय। बर' हारिनि गेजेराव नैबे मोनसे आखुखौ गारनांगोन, अब्लासो खौसे गोजोना फैगोन। मोनथिबायना? गावजों गाव नासयलायनाय, गादबलायनाय, बे मोननैसो आखुखौ इयुनहालागै बर'फ्रा बर' हारिनि गेजेराव दोनबाय थायोब्ला, गावजों गाव खुला खुलि हारिजों हारि अनज्लायनानै थानो रोङाब्ला, माने बर' हारिहा जौगानायनि जेबो लामा गैया। दिनै राकेश आर बर'सा, बिथांनि फेसबुकनि मुङा, नोंथांमोननो आं लिरनायखौ बे भिडिअ होखागोन, नोंथांमोना फरायना लाबानो जाबाय। बिथाङा माने XNDP-नि सायाव फंनैसो बेबायदि माने माखासे नासयनाय बायदियै बाथ्रा बुंदों। बे हिसाबै आं लिरनानै होदों। गुबुनखौथ' माने बर'फ्रा नासयनोनो रोंखाया, नङा होमबा? गुबुन हारिनिथ' माने खर' बारनो रोंखाया। गुबुन हारिनि सिङावसो गावजों गावसो माने आरो नारसिनलायनो, नासयलायनो रोंगौ, नङा होमबा? गुबुन हारिनिथ' खर' बारनो रोंखाया नङा। जाय बिर जोहोलावफोरनि थै जिउ बाउसोमनाय, जायफोरा खस्थ' खालामनानै दिनै गोथाङै फैनानै बिमा बिफानि मोखां नुफैदों, दिनै बैसोरबायदि जोहोलावफोरखौनो नोंथांमोना सिनायाब्ला, गाज्रि मेगन नोजोरजों गाज्रिजों नायोब्ला, नासयोब्ला, बेलाय अबे गोजोन फैनो? बर' हारिनि गेजेराव मा जौगानाय फैनो? नङा होमबा? नोंथांमोना बिजिरलाय। जेरैबायदि फेसबुकआव लिरदोंमोन बेखौ नोंथांमोना गुवारै फरायना लालांबानो जाबाय, नङा होमबा? नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, नङा होमबा? आंनि भिडिअआवहाय जायफ्रानोखि गोदान, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव, आरो नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव, आरो नोंथांमोना आंनि जायफोर भिउवार्स, नोंथांमोनाबो साफा साफा शेयार खालामनो दाबाव। आरो नोंथांमोना मोजां जादों गाज्रि जादों भिडिअआ, लाइक, कमेन्ट सिउर खालामबानो जाबाय। आंनि बुंनाया सैथोना नंखाय, नङा होमबा? आसा फारिबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। राकेश आर बर'साया जेरैबायदि लिरदोंमोन मिथिनानै लानाय, नङा होमबा? नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना बयबो राकेश आर बर'आ माबायदि लिरदों आरो मा साननानै बिथाङा बेबायदि लिरदों, आरो गासै बिथिङावनो XNDP-खौ बेबायदि पलिटिक्स खालामनानै बाथ्रा बुङोब्ला दिनै नोंथां आरो आंनिनो गोरोन्थि। जाय जोहोलावफोरनि थाखाय बाउसोमबोनायनि थाखाय दिनै बर'आ उदां मोनदों, गुबुनजों इनाय खालामजानायनिफ्राय, गुबुनजों नासयजानायनिफ्राय दिनै एसेबाबो उदां मोनदों। दिनै नों आंनि बिदा फंबाय, नों आंनि बिनानाव, गथ' गथाय गासैबो दिनै उदाङै बेरायनो हादों। जाय बिर जोहोलावफोरा थै जिउ बाउलांबाय, दिनै जायफ्रानोखि गोथाङै दङ थांनानै, जाय जोहोलावफोरा दिनै नोंथां आरो आं दिनै मान होनानै दिनै अनसायनो रोङाब्ला, गावजों गाव बेबायदि राजखान्थि खालामबाय थायोब्ला, बे गोरोन्थिया रावनिबो जानाय नङा, नोंथां आरो जोंनि समाजनिनो गोरोन्थि। बेनिखायनो नोंथांमोना साननानै नाय, गावजों गाव बेफोरबायदि एना एनि जाहाथे जाया। राकेश आर बर', नोंथाङा XNDP-नि सायाव बे इनाय, जेरैबायदि नासयनानै बाथ्रा जा लिरदों, नोंथाङा मा साननानै बेखौ लिरदों जों बुंनो थाङाखै। राकेश आर बर', नोंथाङा गावखौनो जुदि बर' होननानै सानो, इयुनाव बर' हारिनि माबा मोनसे मोजां मावलांनो सानदोंब्ला, बिदा फंबायनि गेजेराव XNDP-नि सायाव बेफोरबायदि कमेन्ट लिरनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव था, अननानै। नोंथाङा बर'ब्ला, राकेश आर बर', नोंथांनि जा लिरनायनि फिननाय,
जाय बिटिआर सुक्तिकारि दायो बिटिआरनि जाय चिफ जानानै दङ नोंथाङा नोंनि लिरनायनि फिननायखौ बिथांनियाव लाहैनो हागोन मानोना XNDF फारसेनिफ्राय फोरमायनो जेबो राहा गैया आरो बर'सानि लिरनायखौ नोंथांमोना मोजाङैनो फरायना लाबाय जानांगौ नङा होमबा जाय बिर जोहोलावफोरनि थै जिउ बावलांनायजों जाय दिनै जोहोलावफ्रा खस्थ' खालामना फैनायजों दिनै नोंनि आंनि बिनानाव नोंनि आंनि बिब' आइ आफा बिदा फंबाय बिनानाव गासैबो जेरैबायदि उदाङै थानो हादों गुबुननिफ्राय नासयजानायनिफ्राय गुबुना गादबनो नागिरनायनिफ्राय गुबुना हिंसा खालामनो नागिरनायनिफ्राय दिनै जायनि थाखाय उदां जादों मान सन्मानखौ होनो रोंनांगौ दिनै नों आंनो जुदि हारि हिसाबै जाथि हिसाबै मान सन्मान होनो रोङा इयुनाव जों बर' हारिनि थाखाय सोर गसंगोन दिनै सोरनि थाखाय दिनै बर'आ एसेबाबो माने गुबुनजों नासयजानायनिफ्राय गोजान जानानै दङ मानो दिनै जों उदाङै थानो हादों जोङो इयुननि जोलैखौ सान जायफ्रा 50 बोसोरनि उनाव नोंनि आंनि गथ'नि गथ' फिसौ गासै जोंहा जाहैगोन बै समाव जों दिनै जेरै बर' होननानै जोङो खर' दिखांना थांनानै थानो हादों बै इयुनावहाय जाहाथे जोंनि बर' जाथिया थांनानै थालाङो जों बर' होननानै खर' दिखांहैनो हागोन ना हाया जोंनि गथ'फ्रा जोंनि फिसौला जायफोर जागोन साननानै नाय नङा होमबा बर' रायजो राजा नोंथांमोन बिजिरनानै नाय जों दानिखौ सानबा जाया इयुनहालागै जोंनि जाथिया थांनानै थालांनांगोन हारि हिसाबै आंनि दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै जोबथारनायाव गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय गोजोन्थों।